मा बायनोसै नै माइरं सुनो नागिरदों आं जुमाय संनो बैसागोनि एप्लियालाय नोंना लासनिया नोंलाबाय गासिबोनो माबा खेबसे नालेंखरनि सेरेब लोंदोंमोन लोंगोन ना लोङा नोङो ओमफ्राय जुमाय लोंदों जोंबो नै लोगोसे बैसागोनि जुमाय माथो आलु हानाय नुहरदोंनो सोरा हप्ताया आलु हानाय माला नानी और चलाएंगे और ज़रा इन्हें से बता जुमाय संनो बारा ओरैसो खोनांफैदों माला प्लास्टिकजों अर जाबायना थुफ्लंनांगोन मा खालामनोसै बेखौलाय हासान दफायाव मायाव होनो जौआव हा हा ini kan tiada koyam pa ai có cái nào làm thế bạn không phải lấy sao rồi mà sao ra cái nào mà hay त्यसलाई न होइन dia kono बारा मोनबाय थाथोंसै जोंहा हायथुआ माइब्रा जुमाय संदोनो माइब्रानि जुमाय गारना होनांगोन जायाबा जाया जायो सोरबा आं बाले बाले गैया जोंहा पेटलाया बयामखौनो बानायना होनो नागिरदों bojamaबो जायो एरै गरङा
ओजा हाबसोना रोसिया इजा बे हाबगोन गोदैनो गोदै जाबा नोंसो मोनबाय सामब्राय एमावखौ एसे लगायना दाहा रिजना लानांगौ जानो थानो थाखाय फैयामोनखाय रोसि जायो जों हाबबाय आरो बेजोंनो हाबगोन नै दा खावदो औवानिबा साबसिन जागौमोन मोनबायबा हा मोनबाय मोनबायानो थांसै औवा मेडिकेल थां मोनबाय जाबाय अ मोनबाय नायलाय खांसै दसथानानै एरननोसै जानि नै लोगोफोर आंना माइब्रा जुमाया मोनबाय ओंखामा माइब्राखौबो जानाया गाहामलै सिल'बाय दसे खांनानै दोननोसै ओमफ्राय एरननोसै माबारसोनदो एरननानै लागोनसै गुसु जाजासिम एरखाव माबानानै आरे खामदो दानिया गुसु जानानै थाबाय थाथोंसै गुसु जाबासो एमाव फोनसै दसे गुसु जानानै थाथोंसै थाइसे गोजो होआ खावसे लागोन बे खावसेयानो जागोन ने आं मिन्थिया दासो फार्स्ट अ दासो फार्स्ट संदां संनो नागिरदों संदों लोगोफोर एमावखौ खावसेल' होनोसै आं
लोगोफोर भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांबाय था। रागा जोंबाय दं बाजारनिफ्राय फैनि अमा आदाराबो थोआनो होनखाबाय एसेल' थासै थायो। रागा जोंबाय दं माइरंआनो खम जादों ओरैनो माबा खेथिसो होबाय माबाखौ फारसे मावगौ है गरमाव गोसोम सोम जाजोब्बाय ओंख्रिजा खावखांगोन एन्द्रा बादि दैखर बादि दा मोनायाव रोंनो हा नै लोगोफोर एबार जुमायखौ बाल्थिङाव सोनानै दोनबाय जाबाय आरो एबार दोनसै दखान फाजिले खाथालियाव नै लोगोफोर एबार माबा माइब्रानि जुमायखौ सोनानै दोनबाय बाल्थिङाव बिसोरो माबानो फैयामोन बिसोरो हागोन आरो इयाव जों जौआ हाबनानैसो जौ माबाया रेसआ नै एबार मारिनानै दोनसै मुख्राखौ बैसागुआव बिनि साफायालाय देलाय